खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदे क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 5 मे 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आरो इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथाङा जाहाथे बे सानफ्रामबोनि बेबायदि निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिटिआर सरकारनि मोनसे जोबोद गोजोनथाव हाबाफारि। नंगौ, बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया हानि लेखा राननाय हाबाफारि लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैया बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव सरकारि एइचएस फरायसालियाव फरेस्ट राइट एक्ट 2006 नि जोहै हल्थुगाव आरो कसुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव गासै सा 5322 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गथायना होनाय जायो। लोगोसे दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि सायाव गोनांथि होनानै बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव गोबां हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। फारसेथिं दायो क'क्राझार जिल्लानि सिङावनो गासै 24,000 नखरफोरनो होनो गोनां दं आरो बेखौ थाबैनो होनाय जागोन होननाबो बिथांमोनहा बुंथिबावो। गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लायावबो रेडि जाखाजोब्बाय, सम मोनथ'नाय जायाखै। सम मोनब्लानो उदालगुरिखौबो थाबैनो राननाय जासिगोन होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिना होदों। आरो बाक्सा चिराङाबो थाबैनो जासिगोन होनना बुंबावदों बिथाङा। मख'जाथावदि बिथाङा हानि बे फोरमान बिलाइखौ सिगांनि सरकाराबो गोसो दङब्ला रानना होनो हागौमोन, नाथाय बिथांमोनहा गोसो गैया आरो रायजो राजाफोरनि मोनथायखौ जानगाराव दोनदोंमोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिना होबावदों। NLFBआ खावनै जामारबाय नामा? बाथ्राया दायो समाजारि बिजोङाव बयनिबो खुगा खुगा सोलिबाय थादों। नंगौ, दाखालि थांनाय 2 मे खालि NLFB आफादनिफ्राय NLFBनि लेङाइ आफादगिरि बिब'ख बिथांखौ आफादनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय एरख'नाय जाबाय होननानै गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों रोखा खालामना होनाय जादोंमोन। जाय बाथ्राखौ लानानै दायो गोबां दान्थे बिदान्थे सोलिबाय थानायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव मोन्नैबो साइडनिफ्राय आलादा आलादायै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दान्थे बिदान्थे बाथ्रा दान्थेलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों। मिथिनाय बायदिब्ला बिब'खआ NLFB आफादखौ फोजोबनो नागिरदों, सनाय खेमाव जौ थास गेलेयो बायदि बायदि अजद होना गुबुन फारसेथिं बुंथिना होबावो। आरो दायो बिब'खआबो गोख्रों रावजों बुंथिदों दि आफादखौ सिफायनायनि थांखि लायाखै, अदेबानि ओरैनो केम्प सिङाव जिरायना थायालाबानो सरकारजों सावरायना सरकारखौ नारसिननोसो खावलायदों आरो पलिटिकेल खैसारावनो बिसोरो बेबायदि थांखिखौ लादों होननाबो बुंथिबावो। लोगोसे बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला बिब'खजों फैफानाय केडारफोरखौ गावथारजोबनायनिबो धमकि होदों होनना बुंथिदों। मख'जाथावदि दायो NLFBखौ मोननै बाहागोआव गावबाय होननानै बुंनायाव जेबो गोरोन्थि गैला, मानोना बिब'खजों थाफानाय केडेटफोरा फोरमायनाय बायदिब्ला दायो बिब'खजों 85% दङ आरो काउन्सिल सोद्रोमायाबो गासै सा 7 दं होनना बुंथिदों। लोगोसे दायो बिब'खआबो गोदान स्ट्रेटेजि आरो पलिसि लानानै हाबा मावलांनो थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों एबा फोरमायनाय जादों। 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारग्रा दुथां दायनिगिरिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला दाखालि मार्गेरिटायाव सासे दुथां आनान थाथि मुंनि सुबुङा सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारदोंमोन। जाय जाथायखौ लानानै गासै मार्गेरिटायावनो मोनसे दुंहाव थासारिया सोमजिदोंमोन आरो गोबां दोलो आफादफोरा सोमावसारदोंमोन। नाथाय बे समसिम दुथां आनान थाथिया खारखोमाना दंमोन, जेराव मैया दुथां आनान थाथिखौ अरुणाचलनि देवमाली होननाय जायगानिफ्राय हमनानै लाबोबाय थानाय समावनो पुलिसनि गारिनिफ्राय खारनो नाजादोंमोन, नाथाय उनाव पुलिसआ गंसे कालभार्ट सिंनिफ्राय बोखांनो हानाय जादोंमोन। उनाव एनकाउन्टार खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थारैनो BPFआ फरायसाफोरखौ रांनि लब दिन्थिनानै क'क्राझार गभ कलेजनि फरायसा आफादनि बिसायख'थियाव बाहागो लामारदोंमोन नामा? थारैनो बाथ्राया जोबोद साननो गोनां। दाखालि 3 मे खालि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थिया जानानै थांबाय, जेराव BSUजों
हेफाजाब होजानाय टीम इंटीग्रिटीनि GS मासिनि बिजाथि लेनिन ब्रह्मआ देरहाबाय। नाथाय देरहाखांनायनि उनाव फरायसाफोरा रंजानाय समाव माखासे स्ल'गानफोर होनाय जादों, जेरै BSU लं लिभ, BPF लं लिभ, हाग्रामा महिलारिनि जै बायदि बायदि। लोगोसे BSUनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङाबो रोखायै बुंदोंमोन दि BSU देरहानाय माने BPF देरहानाय, BPF देरहानाय माने हाग्रामा महिलारि देरहानाय होनना। नाथाय गोबां समाजारि बिजोङावबो माखासे BPFनि जानानै बाथ्रा बुंग्रा फेसबुक एकाउन्टआवबो गोसारदोंमोन दि 3 दाननि रुम भाराखौ होगोन टीम इंटीग्रिटीआ देरहाब्ला बायदि बायदि। नंगौ, थारैनो बेखौ नायोब्ला नुनो मोनोदि रांनि लब दिन्थिना फरायसा बिसायख'थिखौ गुबुंले खालामदों होननानै। मख'जाथावदि बेफोर बाथ्राखौनो लानानै दायो समाजारि बिजोङाव गावजों गावनि गेजेरावनो गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। मणिपुराव हिंसायारि थासारि, मणिपुराव अर जोंदों। नंगौ, दायो मणिपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। मिथिनाय बायदिब्ला अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि रेलीआव जादों बे हिंसायारि थासारिया, जेराव सरकारा मिटेन हारिनि सुबुंफोरखौ ट्राइबेल खालामनो थांखि लानायखौ हेंथा खालामनाय जादोंमोन, जेराव दाब दाब जायगायाव दावराव दावसिया जायो, जायनि जाहोनाव दायो गासै मणिपुरावनो इन्टारनेटखौ 5 साननि थाखाय बन्द खालामना होनाय जायो। मख'जाथावदि दायो मणिपुरनि गंदाइन जिल्लायाव कार्फ्यू आयेन खालामना होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बर' कसाली वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मावखुलियाव मोनसे सावराय जथुम। नंगौ, मैया बर' कसाली वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलियाव बर' हारिनि गेजेराव आफादफोर, जेसेबां आफादफोर दं, गासै ज' जानानै मोनसे सावरायज्लायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला मैयानो फुंनि समाव आसाम सरकारनिफ्राय मोनसे नटिफिकेसन हरनाय जादोंमोन जे BKWSCनि सिमा थि खालामनाय जासिगोन। बेनिखायनो BKWSCआव बबेबा गामि एबा नखरफोरा थालांदों नामा बेखौ 12 मेसिमनि गेजेराव थि अक्ट' होनानै थि खालामनो बिथोन हरनायनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय बे सावराय जथुमखौ लानाय जादों होनना BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिना होदों। लोगोसे बे हाबानि थाखाय बिथाङा आसाम सरकारखौ साबायखर बावनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा मोनसे फिसा आफादबो दानानै लानाय जायो होनना बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।